सासे फोथाय खेबस' नों सासे गथाय खेबस' थगायसुलासो थगायसुलासो हौवा माहारिनि गेजेराव नों मासे गियान गैयि जुनार महापापि आं बादि सासे दुखुथिया आइजोनि जिउजों गेलेनो मा मोन्थाय दंमोन नोंहा जेराव नोंनिनो जिरायनो हायै राव बुंनायाव आंनि रावनोबो होफेरै गोसोखौ नोंनोनो गथायदोंमोन अब्ला आंहा मा गोरोन्थि जाखो आंथ' बेंगुरा आइजो नङामोन बै डायलगखौ मोननैसो सिगांनिफ्राय बोफिन थांनायखौ लाखिनांसिगोन खबाय लानानै माबोसै खांख्राइ जागोनलै एसे फिसाखौ फकास खालामलाय इयावनो नोरै फन फैदों नुखागोन नामा रांखौलाय दे नादो नादो दे नोरै फन फैदों दानो गाबनो अनसाय हरदों आफा ए दे रायलायहर मानो हरदों बेबा मानो हरदोंमोन बेबा लाइट बिलाइ सार गसंनांगोन नामा आं र' आर्टिस्ट केमेरा रल एक्सन दे रायलायहरराय मोजां रायलायहरराय हेलौ आयौ औ गुलि माबोरै दं मोजां एक्सन गाबोन दे माबोरै दं मोजाङैनो दं नोंहालाय आंना हामा दं नों आंखौ निमाहा होदो मानो अनसाय माबाफोर जादों नामा आं नोंनि होननाय रादायखौ लाखिनो हायाखिसै आं गुबुननि ओरैनो फोथायखिसै इमोसन जा निमाहा होदो मा बुंखो नों अनसाय गाबदों अनसाय गाबदों खाथब मबाइलखौ लानानै गाबबाय थाबाय आरो नोंनि गोसोबायदि गाबदों मा बुंखो नों अनसाय
액션. मा बुंखो नों अनसाय मा बुंखो नों अनसाय गाबदो गाबदो सिथारदो इउसिगा काट होमबा खाथिबो ना होमबा ओरै बोहैनाय एसे होबा मोजां दे दानो बोहैथ'ना मोदैया लोगो गुफुंगावगोन दा नांगौला मिथिला दे गु इमोसनेल एकासि केमेरा रोल एक्शन एक्सन मा बुंखो नों अनसाय मा बुंखो नों अनसाय मबाइलाव बोख्लायदो गावनो बोख्लायदो मा जाखो नों मानो गाबखो जुलिया होन आफा आफा अनसाया अनसाया 액션. सिन्था जाबाय नोङो अनसाया बिदैसो फोथायसो खेबस' खालामबाय अनसाया बिदिसो फोथाय खेबस' खालामबाय जों दुखुथियानि जिउखौ जों दुखुथियानि जिउखौ रावबो बेसेन होआ आइ रावबो बेसेन होआ आइ काट बेयावनो बुंनांगौ अनसाया बिदिसो फोथाय खेबस' खालामबाय नंमारगौ जों बायदि दुखुथियानि जिउखौ रावबो बेसेन होआ जों बिसोरजों गेलेजाग्रा फुथुलासो काटौ केमेरा रोल एक्शन. अनसाय अनसाय नों सासे फोथाय खेबस' नों सासे फोथाय खेबस' थगायसुलासो थगायसुलासो हौवा माहारिनि गेजेराव नों मासे गियान गैयि जुनार गियान गैयि जुनार महापाप्पि महापापि आं बादि सासे दुखुथिया आइजोनि जिउजों आं बादि सासे दुखुथिया आइजोनि जिउजों गेलेनो मा मोन्थाय दंमोन मा नोंहा मोन्थाय दंमोन नोंहा जेराव नोंनिनो जिरायनो हायै राव बुंनायाव आंनि रावनोबो होफेरै गोसोखौ नोंनोनो गथायदोंमोन अब्ला आंहा मा गोरोन्थि जाखो आंथ' बेंगुरा आइजो नङामोन बै डायलगखौ मोननैसो सिगांनिफ्राय बोफिन. आर्टिस्ट केमेरा रोल एक्शन. अनसाय अनसाय नों सासे फोथाय खेबस' थगायसुलासो हौवा माहारिनि गेजेराव नों मासे गियान गैयि जुनार सिगां महापापि आं बायदि सासे दुखुथिया आइजोनि जिउजों गेलेना मा मोन्थाय दंमोन नोंहा जेराव नोंनिनो फिरायनो हायै राव बुंनायाव आंनि रावनोबो होफेरै गोसोखौ नोंनोनो गथायदोंमोन अब्ला आंहा मा गोरोन्थि जाखो महर आरो हिन्जावनि देहाखौल' नायनानै मोजां मोननाया अरायबो जुगामि जानो हाया नोंबो आंखौ बिदिनो मोजां मोनदोंमोन गाबदो एसे सानहरदो एसे होसिन गाहायाव एसे होसिन